गादिखौ सेनो नागिरदों, बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों। आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन, खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए, एमपि, बिटिसिनि चिफ, इएम, जिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों, बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों। आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन, खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए, एमपि, बिटिसिनि चिफ, इएम, जिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों, बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों। आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन, खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए, एमपि, बिटिसिनि चिफ, इएम, जिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन।